खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया आसामनि डिब्रुगड़नि दुलियाजानाव गंसे गेस हाखरनिफ्राय गेस गगारनानै खहा जादों होनना निउज 18 असम मुंनि रादाबाव फोसावदों। बे जाथायाव सोरबा सुथुरा गेस पाइपखौ फलंखोमादों होनना सन्देह खालामदों। मख'जाथावदि 435 नम्बरनि गेस हाखराव बे जाथाया जादों होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं मैया आसामनि सिलचराव आयेन बेरेखा 2500 बिगा आबाद मावनाय साहा आबादखौ JCB जों सिफायनानै होदों होननानै निउज 18 असम मुंनि रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिन बिथाङा गावनि चिफ कामान्डारखौ होखारबाय आरो खानानै जेलाव दोनबाय। मख'जाथावदि पुतिना गावनि थांखि लानायाव फेलें जानायनि होखारदों आरो खानानै दोनदों होनना रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दं मैया इउक्रेननि अडिशायाव थानाय नेभि एकाडेमि बिल्डिंखौ रासियानि आर्मिफोरा मिसाइलजोंनो गावख्रुबना सिलिंखार खालामदों होनना निउज नेशन मुंनि रादाबाव फोसावदों। रादाबाव फोरमायदों दि बे नेभि एकाडेमियावनो आर्मि आरो मिलिटारिफोरनो दावहानि ट्रेनिं होनाय जायोमोन। बे बिल्डिंआ 3 थाला मोन होनना रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखाथि गामिनिफ्राय देग्लाय रियेलिटी श' DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बाहागो लाहैनो हानाय नायल' जायल' सासेल' आंगोनि बर' फिसा अनजालु नबजित नार्जारिनि नखराव मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारिनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया मैया खौरां लाहैयो। मख'जाथावदि अनजालु नबजित नार्जारिनि आंगो बिफा उपेन नार्जारिजों सावरायलायनानै सिगाङाव DID 5 आव प्रणिता सोरगियारिखौबो मदद होनानै एबसुआ देरहाहोनाय बादिनो नांगौ बायदियै नबजित नार्जारिखौबो एबसुआ हेफाजाब होगोन होनना खोथा होयो। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।